खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 17 आगस्ट 2025 मायथाइ एबा 31 सावन दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनैनि साना गावखौ नायबिजिरनाय आरो गोदान सानस्रिफोरनि थाखाय मोनसे आरजाथाव सान। नखराव नोंथांनि सानस्रिफोरा बाख्नायजागोन। मोनसे गोदान मावथांखि जागायनो हागौ। नोंथाङा गारि एबा सम्पथि बायनायनि बाथ्रा साननो हागौ। सावस्रिया मोजां थागोन। धोरोमारि सानस्रिनि थाखाय गोसोआ सिरि जागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव जाफुंसार जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। वृषभ राशि गोनां सुबुंफोरा दिनै मोनसे गोदान दिगाव साननो खाबु मोनगोन। नखरारि आयदाफोराव समानथि थागोन। समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लानो खाबु थानो हागौ। नाङै दावराव दावसिनिफ्राय गोजानाव था। राङारि सानथांखिफोराव मुलाम्फा जागोन। नोंथाङा गथ' गथायफोरनिफ्राय गोजोननाय मोनगोन। मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव थाजिम थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा गोहो मोनगोन। नोंथांनि गावखौ फोथायनाया सुबुंफोरखौ गोसो बोहोगोन। खामानियाव जौगानाय फैगोन आरो आबुं जायै हाबाफोरखौ आबुं खालामनाय जागोन। न'आव माखासे समखौ रंजाथाव खामानिफोराव बारहोनाय जागोन। हाबा जायै सुबुंफोरनि थाखाय मोनसे सोमोन्दो फैनो हागौ। मोनसे गुसुं दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रांनि गोथां गाब। कर्क राशि। कर्क नेरसोननि सिङाव जोनोम जानायफोरा दिनै सुंज्रोबनिफ्राय मुलाम्फा जागोन। नोंथांनि रायज्लायनाय आरो आखुआ गुबुनफोरखौ गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा नखरजों सम बारहोनो खाबु मोनगोन। मावख'आव नोंथांनि थाथाया गोख्रों जागोन। राङारि आयदाफोराव दावगागोन। गोसोआरि गोजोनखौ लाखिनाय जागोन। नोंथाङा गोजाम लोगोफोरजों रायज्लायनायाव मोजां मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों दावरायनि गां। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जाफुंसार आरो सनमाननि सान। नोंथांनि साख्रियाव नोंथांनि थासारिया जौगानो हागौ। राङा फैगासिनो दं। नोंथाङा गोजौ बिबानगिरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। फरायसाफोरा बादायलु आनजादफोरनि थाखाय थियारि खालामनायाव जाफुंसार जानो हागौ। नखरारि आबहावाया खुसि थागोन। धोरोमारि हाबाफारिफोराव गोसो जानाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गाब। कन्या राशि। कन्या राशिनि सिङाव थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना सांग्रांथिजों दावगालांनायनि सान। खामानि आरो फालांगियाव दिदोमथि थागोन। सासे खाथिनिफ्राय गोसोआरि हेफाजाब मोनगोन। खरसाया बांनो हागौ। बेनिखायनो बाजेटनि सायाव गोसो हो। सासे गोजाम लोगोजों गोरोन्थि बुजिलायनाया सुस्रांजानो हागौ। गावनि सावस्रिखौ जोथोन ला, गुबैयै बिगुर आरो हजम जानायनि जेंनाफोरनि बागै। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों मैनि गाब। तुला राशि। दिनैनि साना जुनिया मोनफुंनायफोरजों बुंफबनो हायो। खामानियाव मोजां फिथाइ मोनगोन। सासे गोदान हेफाजाबगिरिखौ लोगो हमनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि फिसाफोरनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। रमान्टिक सोमोन्दोआव मोजां सोलायनायफोर जागोन। आरिमु, लिरनाय एबा डिजाइननि आयदायाव खामानि मावग्राफोरा बाख्नायनाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना स्कर्पिय' सुबुंफोरनि थाखाय थिरांथा लानायनि सान। आद्रा थानाय खामानिया आबुं जानो हागौ। सम्पथिजों सोमोन्दो थानाय आयदाफोरखौ सुस्रांनो हायो। पार्टनारजों गोसोआरि सोमोन्दोआ गोथौसिन जागोन।
मुलाम्फाया फालांगियाव गोजाम रां थिसननायनिफ्राय फैगोन। गोसोआरि नारसिनथायनिफ्राय रैखा मोनगोन। यगा आरो ध्यानआ मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों मेरुन गाब। धनु राशि। दिनै धनु राशिनि सुबुंफोरा सोरबा जुनिया सुबुंनिफ्राय लामा दिन्थिनो हागौ। इयुननि सानथांखिफोरा गोख्रैथि मोनगोन। खामानियाव मासि जौगानाया जाथावना। समाजारि हाबायाव बिहोमा होनो मोनसे खाबु मोनगोन। रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। नोंथाङा गथ'फोरजों सम हगारनायखौ मोजां मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मकर राशि। दिनैनि साना मकर राशिनि सुबुंफोरनि थाखाय राङारि मुलाम्फा लाबोनो हागौ। नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन। मोनसे गोजाम आयदायाव न्यायआ नोंथांनि फारसे जानो हागौ। नखराव गोथार जाथायफोरनि सायाव सावरायनाय जानो हागौ। गुबुन हादोरारि आयदाफोरजों सोमोन्दो थानाय बिथांखिफोराव दावगानाय जागोन। उदैजों सोमोन्दो थानाय जाथावना जेंनाफोरनि सायाव सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिलरनि गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना कुम्भ राशि गोनां सुबुंफोरनि थाखाय रंजानाय आरो गोदानथिजों बुंफबनाय सान जागोन। मोनसे गोदान बिबाननि थाखाय मोनसे मोजां जागायजेन्नाय जानो हागौ। सोमोन्दोफोरा गोख्रों जागोन। नोंथाङा खामानिनि जायगायाव बाख्नायनाय मोनगोन। आयनि गोदान फुंखाफोरा गेवनो हागौ। फोथायथिया बांगोन। मोनसे धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो खाबु थानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों पार्पल गाब। मीन राशि। दिनै मीन राशिनि थाखाय गोसोआरि महरै गोजोन होगोन। धोरोमारि सानथौनि फारसे नोंथांनि लुबैनाया बांनो हागौ। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन। खामानिनि जायगायाव नोंथाङा गोदान बिबान मोननो हागौ। नोंनि पार्टनारजों सोमोन्दोआ गोख्रोंसिन जागोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय गोजोनथाव खौरां मोनगोन। गोजाम बेरामफोरनिफ्राय रैखा मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।